जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बिथिंखौ नुबाय थानाय जादों। दा बेवहाय खौसे जालायनायनि बाथ्रा मोननै राजखान्थि हान्जाया रिजनेल पार्टी हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ दा बेखौ गोबां बर' माहारिफ्रानो दिनै लुबैदों। दिनै माहारियारि आफाद रायजो राजा इन्टेलेक्सुयेल गामि बयबो सावरायसोबाय थादों। दा बेवहाय आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' मावथि हिसाबै सोमावसारनाय समावहाय जोङो लोगो मोनबोदों हिसाबै नुबोदों हिसाबै जोंबो लुबैदों बर' हारिया दा अलखदाव दङ। दा बे अलखद समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे बेक्ति जानानै दिनै लुबैदों जाहाथे बयबो खौसे जालायो आवगायबो लायो। दा बेवहाय जोङो बे दिपेन बर' बिथां मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उदांस्रि सानावहाय दिनैहाय बिथाङा मोनसे टुइट खालामदों। दा बे टुइट खालामनि सायाव आंबो बेक्ति हिसाबै सासे बारग' सोमावसारारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला थाखोनि दैदेनगिरि जानानै आंबो बेखौ बरायदों। जोङो हारिनि अलखद समावहाय राजखान्थि सार्थखौ बयबो ज्राब गारथलायनानै जाहाथे बयबो खौसे आगान सुरो। जोङो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलायनांगोन। गोदोबो लिडारफ्रा सेक्रिफाइस खालामदों, गोबां जोंनि जोहोलावफ्रा जिउफोर बावलांदों। दिनैनि बे समावबो जोंनि जाहाथे नेताफ्रा जाहाथे सेक्रिफाइस खालामलायो, जायखौ जों नागिरनानै आलादा रायजो नागिरनानै दिनै 7,000नि बांसिन जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गारनांबाय, सेक्रिफाइस खालामलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, दिनै जिनाहारि खालामजाबाय, न' बां सावजाबाय। दिनैबो बे अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि पावारखौ लानानै मासिखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव माने गोरोन्थि सानलायनाय जाहाथे फैया। जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन जातिनि सार्थआव आरो जोंनि बिटिसिखौ बा बिटिआरखौ जोङो जाहाथे गोग्गोमै जाहाथे मावफिननो हायो। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोङो खामानि होनो हायो। जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जाहाथे बुहुमाव फोथांलांनो हायो। जोंनि हा हुनि मोन्थाय, जोंनि जे थामोन्था, जोंनि ट्रेडिसन बेखौ जाहाथे जों लाखिनो हायो। बेनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगोन। आं दिनै सासे बेक्ति हिसाबै बयखौबो खावलायगोन, बिपिएफनि नेताफोरखौबो आं खावलायगोन, इउपिपिएलनि नेताफोरखौबो खावलायगोन आरो जायफोर दिनै नेसनेल पार्टिफ्राव हाबनानै दंहैयो बे बिथांमोनहाबो नेसनेल पार्टिखौ ज्राब गारनानै जायफ्रा संग्रामि नेताफोरमोन बिथांमोना बे बिजेपि हान्जा बा कंग्रेस हान्जायाव हाबनानै दङ, बिथांमोनाबो जाहाथे ओंखारफिननानै जातिनि सार्थआव खौसे जानानै जाहाथे खामानि मावो आं दिनै खावलायगोन। दिनै गोरोबलायनायनि गोबां माने सानखान्थिफ्रा दंलायो, समानथाइफोरखौ जों खालामलायनो हायो, पलिटिकेल इकुवेसनखौ खालामनो हायो। जाहाथे जोङो अमिसन कमिसन आरो गिभ एन्ड टेक पलिसिनि गेजेरजों जाहाथे जोङो जातिखौ रैखाथि होनो हायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे जोंनो ज' जानानै जाहाथे जोङो सरखार दानो हायो, जोंनिनो सरखार जायो। जाहाथे गुबुन गुबुन हारिखौबो लाफानानै बिथांमोनाबो जिहेतु जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिहोमा होबोबाय, खस्थ' लाबोनांबाय, रांखावरि एफा एनै बिथांमोनाबो मदद खालामबोबाय। गतिके बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दङ बिथांमोनखौ लाफानानै जोंनि मोननै रिजनेल पार्टिया जाहाथे जोङो गोख्रोङै गसंथानानै जाहाथे जोङो बिटिसिखौ जाहाथे जोंनि आखायावनो लाखिनो हायो। लोगोसे फैबाय थानाय 2026नि जितु इलेक्सन, बे इलेक्सनावबो बिटिसि हालामनिफ्राय जोङो 15 जन जों रिजनेल पार्टिफ्रानो जों बिजाथि देरहालांनानै एमएलए देरहालांनानै जाहाथे आसामाव जों लायन शेयार जाहाथे लाहैनो हायो आरो बे 15 जननि गेजेरनिफ्राय जाहाथे जोङो 7 केबिनेट मन्त्रि मोनहैनाय जाहाथे जोङो खालामनो हायो। जाहाथे जोंनि बिटिसिखौ जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो। भारत सरकार, आसाम सरकारखौ नारसिननानै जोंनि बिटिसि ओनसोलाव जौगाहोनांगौनि थाखाय, सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनांगौनि थाखाय, सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानि मावहोनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ जौगालांहोनांगौनि थाखाय जाहाथे जोङो इन्डास्ट्रि फसंनो हायो, बिथांमोनखौ जोङो साख्रि बाख्रि सोसननो हायो, जोङो हा हु जाहाथे रायजो राजाफोरनो राननानै होनो हायो, जोङो फरेस्ट लेन्डफोरखौबो जाहाथे बयनोबो होनो हायो, जों नेसनेल पार्कफोरखौ जाहाथे जोङो रैखाथि होनो हायो। बिनि थाखाय खामानि मावनो आं बयबो नेताफोरखौ दिनै बे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आं खावलायहरदों। दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बिथिंखौ नुबाय थानाय जादों। दा बेवहाय खौसे जालायनायनि बाथ्रा मोननै राजखान्थि हान्जाया रिजनेल पार्टी हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ दा बेखौ गोबां बर' माहारिफ्रानो दिनै लुबैदों। दिनै माहारियारि आफाद रायजो राजा इन्टेलेक्सुयेल गामि बयबो सावरायसोबाय थादों। दा बेवहाय आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' मावथि हिसाबै सोमावसारनाय समावहाय जोङो लोगो मोनबोदों हिसाबै
नुबोदों हिसाबै जोंबो लुबैदों बर' हारिया दा अलखदाव दङ। दा बे अलखद समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे बेक्ति जानानै दिनै लुबैदों जाहाथे बयबो खौसे जालायो आवगायबो लायो। दा बेवहाय जोङो बे दिपेन बर' बिथां मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उदांस्रि सानावहाय दिनैहाय बिथाङा मोनसे टुइट खालामदों। दा बे टुइट खालामनि सायाव आंबो बेक्ति हिसाबै सासे बारग' सोमावसारारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला थाखोनि दैदेनगिरि जानानै आंबो बेखौ बरायदों। जोङो हारिनि अलखद समावहाय राजखान्थि सार्थखौ बयबो ज्राब गारथ'लायनानै जाहाथे बयबो खौसे आगान सुरो। जोङो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलायनांगोन। गोदोबो लिडारफ्रा सेक्रिफाइस खालामदों, गोबां जोंनि जोहोलावफ्रा जिउफोर बावलांदों। दिनैनि बे समावबो जोंनि जाहाथे नेताफ्रा जाहाथे सेक्रिफाइस खालामलायो, जायखौ जों नागिरनानै आलादा रायजो नागिरनानै दिनै 7,000नि बांसिन जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गारनांबाय, सेक्रिफाइस खालामलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, दिनै जिनाहारि खालामजाबाय, न' बां सावजाबाय। दिनैबो बे अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि पावारखौ लानानै मासिखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव माने गोरोन्थि सानलायनाय जाहाथे फैया। जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन जातिनि सार्थआव आरो जोंनि बिटिसिखौ बा बिटिआरखौ जोङो जाहाथे गोग्गोमै जाहाथे मावफिननो हायो। जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोङो खामानि होनो हायो। जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जाहाथे बुहुमाव फोथांलांनो हायो। जोंनि हा हुनि मोन्थाय, जोंनि जे थामोन्था, जोंनि ट्रेडिसन बेखौ जाहाथे जों लाखिनो हायो। बेनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगोन। आं दिनै सासे बेक्ति हिसाबै बयखौबो खावलायगोन, बिपिएफनि नेताफोरखौबो आं खावलायगोन, इउपिपिएलनि नेताफोरखौबो खावलायगोन आरो जायफोर दिनै नेसनेल पार्टिफ्राव हाबनानै दंहैयो बे बिथांमोनहाबो नेसनेल पार्टिखौ ज्राब गारनानै जायफ्रा संग्रामि नेताफोरमोन बिथांमोना बे बिजेपि हान्जा बा कंग्रेस हान्जायाव हाबनानै दङ, बिथांमोनाबो जाहाथे ओंखारफिननानै जातिनि सार्थआव खौसे जानानै जाहाथे खामानि मावो आं दिनै खावलायगोन। दिनै गोरोबलायनायनि गोबां माने सानखान्थिफ्रा दंलायो, समानथाइफोरखौ जों खालामलायनो हायो, पलिटिकेल इकुवेसनखौ खालामनो हायो। जाहाथे जोङो अमिसन कमिसन आरो गिभ एन्ड टेक पलिसिनि गेजेरजों जाहाथे जोङो जातिखौ रैखाथि होनो हायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे जोंनो ज' जानानै जाहाथे जोङो सरकार दानो हायो, जोंनिनो सरकार जायो। जाहाथे गुबुन गुबुन हारिखौबो लाफानानै बिथांमोनाबो जिहेथु जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिहोमा होबोबाय, खस्थ' लाबोनांबाय, रांखावरि एफा एनै बिथांमोनाबो मदद खालामबोबाय। गतिके बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दङ बिथांमोनखौ लाफानानै जोंनि मोननै रिजनेल पार्टिया जाहाथे जोङो गोख्रोङै गसंथानानै जाहाथे जोङो बिटिसिखौ जाहाथे जोंनि आखायावनो लाखिनो हायो। लोगोसे फैबाय थानाय 2026नि जितु इलेक्सन, बे इलेक्सनावबो बिटिसि हालामनिफ्राय जोङो 15 जन जों रिजनेल पार्टिफ्रानो जों बिजाथि देरहालांनानै एमएलए देरहालांनानै जाहाथे आसामाव जों लायन शेयार जाहाथे लाहैनो हायो आरो बे 15 जननि गेजेरनिफ्राय जाहाथे जोङो 7 केबिनेट मन्त्रि मोनहैनाय जाहाथे जोङो खालामनो हायो। जाहाथे जोंनि बिटिसिखौ जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो। भारत सरकार, आसाम सरकारखौ नारसिननानै जोंनि बिटिसि ओनसोलाव जौगाहोनांगौनि थाखाय, सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनांगौनि थाखाय, सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानि मावहोनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ जौगालांहोनांगौनि थाखाय जाहाथे जोङो इन्डास्ट्रि फसंनो हायो, बिथांमोनखौ जोङो साख्रि बाख्रि सोसननो हायो, जोङो हा हु जाहाथे रायजो राजाफोरनो राननानै होनो हायो, जोङो फरेस्ट लेन्डफोरखौबो जाहाथे बयनोबो होनो हायो, जों नेसनेल पार्कफोरखौ जाहाथे जोङो रैखाथि होनो हायो। बिनि थाखाय खामानि मावनो आं बयबो नेताफोरखौ दिनै बे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आं खावलायहरदों। दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बिथिंखौ नुबाय थानाय जादों। दा बेवहाय खौसे जालायनायनि बाथ्रा मोननै राजखान्थि हान्जाया रिजनेल पार्टि हिसाबै इउपिपिएल आरो बिपिएफ, दा बेखौ गोबां बर' माहारिफ्रानो दिनै लुबैदों। दिनै माहारियारि आफाद, रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल, गामि बयबो सावरायसोबाय थादों। दा बेवहाय आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' मावथि हिसाबै सोमावसारनाय समावहाय जोङो लोगो मोनबोदों हिसाबै, नुबोदों हिसाबै जोंबो लुबैदों बर' हारिया दा अलखदाव दङ। दा बे अलखद समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे बेक्ति जानानै दिनै लुबैदों जाहाथे बयबो खौसे जालायो, आवगायबो लायो। दा बेवहाय जोङो बे दिपेन बर' बिथां मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उदांस्रि सानावहाय दिनैहाय बिथाङा मोनसे टुइट खालामदों। दा बे टुइट खालामनि सायाव आंबो बेक्ति हिसाबै सासे बारग' सोमावसारारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला थाखोनि दैदेनगिरि जानानै आंबो
बेखौ बरायदों। जोङो हारिनि अलखद समावहाय राजखान्थि सार्थखौ बयबो ज्राब गारथ'लायनानै जाहाथे बयबो खौसेयै आगान सुरो। जोङो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलायनांगोन। गोदोबो लिडारफ्रा सेक्रिफाइस खालामदों, गोबां जोंनि जोहोलावफ्रा जिउफोर बावलांदों।